खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ पर्बत जरायाव बिजेपिनि गोहोखौ बांहोनायनि थांखिजों गेदेर हाबनाय हाबाफारि। जाय समाव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ बिटिआर बिसायख'थियाव आफादारि बिथाखौ गोख्रों खालामनो थाखाय साखाफारा जागासिनो दं। बेनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लानि पर्बतजरानि जारिमिनारि 25 थावनियाव काली मन्दिरनि लांगोनायाव पर्बतजरा मण्डल बिजेपिनि मोनसे जयनिं मेल खुंनाय जायो। बे हाबाफारियाव UPPL, BPF आरो कंग्रेस दोलोनि 400 मावथिफोरा आसारखान्थि बायदियै बिजेपियाव हाबदोंमोन। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बिजेपिनि माहारियारि गौथुमनि सोद्रोमा आरो आसाम सोरखारनि भयाम ट्राइबेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसननि लेङाइ आफादगिरि आरो बारग' MLA बेंकेन्द्र कुमार मुसाहारिया। गोदानै बिबान मोननाय क'क्राझार जिल्लानि आफादगिरि गसाइ बसुमतारी, बनरगाव बियाबनि MCLA राजिब ब्रह्म, सुबाइझार बियाबनि MCLA राजिब ब्रह्मआबो आलासि महरै बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ एडिआरइनि फिथाइखौ 7 मार्चसिम फोसावनाय जागोन। CM हिमन्त बिश्व शर्मा। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद (एडिआरइनि फिथाइखौ 7 मार्चनि सिगां फोसावनाय जागोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 18 फेब्रुआरि मंगलबारखालि फेसबुकआव मोनसे लाइभ एड्रेसनि गेजेरजों फोसावो। बिथाङा रोखा खालामदोंमोन दि एडिआरइनि फिथाइया सेबा बर्डनि फिथाइनि अक्ट'निफ्राय उदां। शर्माया आरोबाव बुंदोंमोन दि एडभान्टेज आसाम 2 हाबाफारिनि उनाव एडिआरइ फिथाइ, पुलिस थिसननाय आरो गुबुन रायजो थाखोनि आनजादफोरनि फोसावनायनि खालारखौ फोसावनाय जागोन। बिथाङा बेखौबो खोथा होदोंमोन दि सिगांनि बोसोरफोराव खुंजानाय आसाम रायजो थाखोनि आनजादफोरनि फिथाइफोरनि सोमोन्दै जिंगाफोरखौ हाबाफारिनि समाव फोजोबनाय जागोन, जेराव गासैबो सोमोन्दो गोनां सोंलुफोरनि फिननायखौ रानलायनायनि आसा दं। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद (एडिआरइ 2024) खौ ग्रेड 3 मासिनि थाखाय 15 आरो 29 सेप्तेम्बराव आरो ग्रेड 4 मासिनि थाखाय 27 अक्ट'बराव खुंनाय जादोंमोन। थामथि खौराङाव दङ आसामआ गं 200 गुदि फरायसालिफोराव मिसिंखौ सोलोंथाइनि बिजों महरै सिनायथि होदों। आसाम सरकारा फोसावदों दि गं 200 गाहाय गुदि फरायसालिफोरा मिसिं हारिनि गोनांथिफोरखौ आबुं खालामनो थाखाय मिसिं हारिनि सोलोंथाइनि बिजों महरै नाजावगोन। मिसिं हारिया आथिखालाव गावसोरनि बिमा राव एबा नखरारि रावजों सोलोंथाइ लानो हागोन। फरायसालि सोलोंथाइ बिफानआ मोनसे फोसावथाइ फोसावनानै रोखा खालामो दि सोलोंथायारि बोसोर 2025-2026 निफ्राय थिखानाय गाहाय गुदि फरायसालिफोरखौ मोनथाम रावारि फर्मुला मिसिं, असमिया आरो इंराजिजों गासैबो थांखिनि थाखाय मावख'आरि महरै मिसिं मेडियाम लवार गुदि फरायसालि महरै राननाय जागोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ एक्सनि गेजेरजों बुंदों, मिसिं हारिनि बे रंजाथाव आरो फोरबोआरि आलि आइ लिगां सानाव आं मोजां खौरांखौ फोसावनानै गोजोननाय मोन्दों दि आसाम सोरखारा दिनै फरायसालि सोलोंथाइ बिफाननि सिङाव थानाय लवार गुदि फरायसालिफोराव थाखो 1 निफ्राय 5थि थाखोसिम मिसिं रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै फोसावदों। बेनि अनगायैबो गोजौ गुदि आरो गोजौ फरायसालि थाखोआव मिसिं फरायसाफोरा मोनसे सायख'जाथाव आयदा महरै मिसिंखौ फरायनो हागोन। बे फारिलाइयाव गासै आसामाव गं 200 फरायसालिफोर दं होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ फास्ट ट्रेक आनजादनि गेजेरजों 576 आसाम पुलिस मावथिफोरखौ लेङाइ नायदिंगिरि (EUB) आव थिखोनाय जादों। आसाम पुलिस फर्सखौ गोख्रों खालामनायनि फारसे मोनसे गेदेर आगानाव 576 मावथिफोरखौ फास्ट ट्रेक बिफानारि आनजादनि गेजेरजों साब इन्सपेक्टर (EUB) थाखोआव थिखोनाय जादों। बे आगाना गुन बिथायारि थिसनथाइ आरो जौगाहोनाय फोसाबनायनि थाखाय रायजो सोरखारनि नारसिननायजों गोरोबलायो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया पुलिस आरो सोरखारि मावमिनफोराव पारदर्शी जिउ राहा दावगानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा जौगाहोजानाय मावख'गिरिफोरखौ बरायदोंमोन आरो आसामाव आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनो थाखाय बिसोरनि रादायाव फोथायनाय फोरमायदोंमोन। आसामनि DGP हरमित सिंहआबो बे हाबाफारिखौ बाख्नायदोंमोन आरो बेखौ पुलिस हान्जाखौ गोहो होनायाव मोनसे जारिमिनारि आगान होनना बुंदोंमोन। बाथि खौराङाव दङ आसाम बिजिरसालिया पक्स' एक्टनि सिङाव सासे सुबुंखौ 4 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों।
उफ्रा सत्र बिजिरगिरि लोगो जर'खा बिजिरगिरि पक्स' मावख'गिरिया बाबुल देबनाथखौ पक्स' एक्ट आरो आइपिसिनि सिङाव जागिरद पिएस केस नं 351/23 जों लोब्बा लाखिनानै दायनिगिरि खालामदों। बिजिरगिरिया देबनाथखौ पक्स' आयेननि धारा 8 नि सिङाव 4 बोसोर गोब्राब जोबथेसालि आरआइ आरो आइपिसिनि धारा 354 नि सिङाव आरआइनि आरोबाव 4 बोसोरनि साजा फोसावदोंमोन। मोन्नैबो बाथ्राया लोगोसेयैनो सोलिगोन। बेजों लोगोसे दायनिगिरिखौ साफ्रोम दायनिगिरिनि थाखाय 5,000 रां जुरिमाना फोनांनाय जादों। रां होयैनि थाखाय 1 दाननि उफ्रा आरआइनि डिफल्ट जुरिमाना होनाय जादों। बिजिरसालिया बेखौबो बिथोन होदोंमोन दि सिगांनिफ्रायनो न्यायारि जिम्मायाव थाखानाय 1 दान आरो 27 सानफोरखौ जाबसिननाय साजानि बेरेखायै थि खालामनांगौ। मरिगावनि जिल्ला जोबथेसालिनि सामलायगिरिखौ आयेनारि राहा बायदियै साजाखौ मावफुंनो बिथोन होनाय जादों। 6थि खौराङाव दङ आसामनि धुबुरीयाव बिगुमैया आइजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। धुबुरीनि कुसुवारकास सेकेन्ड ब्लकनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय नुजाथिदों जेराव सासे आइजोखौ बिनि बिगुमैया जिनाहारि खालामनानै बुथारदों। बुथारजानाय आइजोनि सिनायथिखौ बिउटि बेगम होनना बुधबारखालि गावनि थाग्रा खुलियाव फासि नांनाय मोननाय जादोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलाव रागा जोंखांदोंमोन। धुबुरीनि धर्मशाला पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैदों आरो सोंनाय फिननायनि थाखाय बुथारजाग्रा बिहाव सत्तर आली, जायखौ दाखु मुङैबो मिथिनाय जायो, बिथांखौ हमनानै दोनो। बुथारजानाय नखरनि बायदिब्ला बुथारजानाय हिन्जावसानि बिगुमै नुर आलमआ न'आव रावबो गैयैयाव बेखौ अजद होनानै जिनाहारि खालामदोंमोन। बुंनाय बायदिब्ला बिउटि बेगमआ गावनि बिमानो गाग्लोबनायनि बागै फोरमायदोंमोन आरो बिथांजोनि बिफाया उनाव बे बाथ्राखौ सत्तार आलीनो फोरमायदोंमोन। बबेखानि बेखौ दाय होनाय जादों दि बिथाङा अजदखौ नेवसिदोंमोन। गावनि बिसिखौ हेफाजाब होनायनि अनगायै गाग्लोबजाग्रानि फिसाय जाकिर हुसेनआ बुंनाय बायदिब्ला बे जाथायनि थाखाय बिथांजोखौ दायनिगिरि खालामदोंमोन। गाग्लोबजाग्रानि नखरा गावखौ फोथैनायनि दाबिखौ नेवसिगारदों, अजद होदों दि बिउटि बेगमखौ बुथारनाय जादोंमोन आरो उनाव दायखौ दोनखोमानो थाखाय फासि होनाय जादोंमोन। बिथांमोनहा नुर आलम, जाकिर हुसेन, सत्तार आली आरो बिहाव बिखुनजो जाहानारा बेगम आरो जाहांगीर आलमनि बेरेखायै बुथारनायाव लोब्बा थानायनि आरो बेखौ गावखौ फोथैनो नाजानायनि अजद होनायनि दाय होदों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।